हाग्रामा सारनि जि ओपनिं खालामनाय अन्थाइ थाफा बे अन्थाइ थाफायाव बे ओपनिं खालामनायनि चेम्बोलाव नोंसोर बे हाग्रामा सार आरो चन्दन सार आरो खाम्फा सारनि जि ओपनिं खालामनाय बे ओपनिं खालामनायनि बे माबाखौ नोंसोर नुनो मोनो। আমার এই সুবাইজার প্রাইমারি অফিস প্রাঙ্গণত মানে কাজলগাঁও আমার বিপিএফ ব্লক আর নিচিমা ব্লকর 3খন গাঁৱৰ মোটামুটি টোটেল 57 জন মানে বেলেগ বেলেগ পার্টিত থকা ধৰক ইউপিপিএলত আছিলে জিএসবিত আছিলে তেওঁলোকে আজি আমাৰ বিপিএফত যোগদান কৰিলে। তো বহুত ভাল কথা, তেনেকৈ যোগদানটো মোটামুটি চলি আছে। সবে মানে সকলো ৰাইজে বুজি পাইছে আজিৰ দিনত যে বিটিআৰ চৰকাৰ আৰু একো কৰিব নোৱাৰে। তেওঁলোকে সদায় মিছা মাতি আহিছে, মিছা কৈ আহিছে, ডেভেলপমেণ্টেল কাম একো কৰা নাই। সকলো ৰাইজে বুজি পাইছে। তেওঁলোকৰ কামত বিৰক্ত হৈ পেলাই আমাৰ হাগ্ৰামা ছাৰৰ দলত মানে আমাৰ বিপিএফ দলত তেওঁলোকে সবে যোগদান কৰিছে। অন্য জায়গাত যেনেকৈ হৈ আছে আমাৰ অঞ্চলতো এই তেনেকুৱা চলি আছে বৰ্তমান। গতিকে আগন্তুক দিনত আমি ভাবোঁ অহা যিটো মানে সন্মুখত যিটো মানে এমপি ইলেকশ্যন এইটোত আমি নিশ্চয়কৈ আমি জিকি যাম এবছলুট মেজৰিটি লৈ পেলাই। তাৰপিছত সেইটোৱে আমাৰ দুৱাৰ খুলিব বিটিচি ইলেকশ্যনৰ কাৰণে। বিটিচিটো আমি নিশ্চয় আমি চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিম বুলি আমি আশাবাদী। दिनैनि बे सबाइझार प्राइमारि अफिसाव जोंनि बिपिएफनि जि प्राइमारि अफिस बेवहाय मोननै ब्लकनि सुबुंफ्रा बा रायजो राजाफ्रा फैनानै दिनैबो जगदान जाफैदों। जिएसपि इउपिपिएल आरो बिजेपि बे मोनथाम दलनिफ्राय दिनै जगदान जाफैनायखौ जों मोननानै जों जोबोद खुसि। आरो बेवहाय जगदान जाफैदों 57 जन आरो 57आव जोङो 57ल' होननानै जों सानजाया। मानो होननानै बुङोब्ला 57आव न'खरसेयाव सासेब्लाबो खम गैयाब्लाबो दिनैनि दलाव जोंनाव 200नि प्लास जोंनाव जों रायजो राजाखौ जों मोननो हादों। आरो दिनै जोङो 2024 बे 24 जाय बिपिएफ दोलोनि केन्डिडेट बेखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो रावबो दिनै जिरायनानै थायाखै। सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम आरो प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै रायजो राजा गासैबो सासे लिडार बायदि जानानै दिनै जों खामानि मावगासिनो दङ। आरो जों नुनो मोन्दों फिल्डआव गिदिंनानै जों बयबो बिपिएफ दोलोआव स्ट्रंसिन जोङो नुनो मोन्दों। आरो जि दोलोनि दिनै जयन्त बसुमतारी सार बे जयन्त बसुमतारीया दिनै एमपि इलेक्शननि इउपिपिएल दोलोनि केन्डिडेट बिथांखौथ' जोङो निस्सय जेननायखौसो जों नुहुरखाबाय। मानो होननानै बुङोब्ला एक नाम्बाराव जयन्त बसुमतारीखौ बिथांखौहाय गामिनि माखासे इयुथ बा माखासे रायजो राजाफ्रानो बिथांखौहाय सैया होननानै आङो खोनादों। आरो दाख्लैसो सप्तायावहाय थाङाबारि गामिनिफ्राय 200नि खाथियाव आङो खनथामसोखौ आं जयनिं खालामनो मोनबाय। दिनै बेयावनो आं नुनो मोनो एक नाम्बाराव गामियावनो जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला बियो अल बिटिसिखौ जोंनि क'क्राझार लकसभानि सासे दैदेनगिरि जानानै बा केन्डिडेट जानानै बियो माबोरै सलायगोन बेखौ आं मोनसे सिन्था खालामो। आरो दा बेनि थाखायनो आंहा बेखौनो बुंनो सानदों जाय केन्डिडेटखौ जोङो मोनोब्ला जोंनि बिटिसिआव डेभेलपमेन्टखौ जों मावनो हागोन आरो बिटिसिखौ जोङो रैखाथि होनो हागोन। बेफोरबायदि केन्डिडेटखौ रायजो राजाफ्रा सायख'नानै जोंनि जि खाम्फा सार 15-17 बोसोर बिपिएफआव सासे दैदेनगिरि जाबोखानाय